दिनैनि ब्लगाव बरायनाय जाबाय दामानि भिडिअ लाबोनो हाथ'वाखै एसे बेमाराव दं एकदम भिडिअ लाबोनो हाया मोननो हाया एकदम अखाबो अखा दिनैसो एसे थामायदो अखाया बांलादेशआव फैनानै अखाल'सो अखा मोनफैबायलै गैया एसे सानबाय खुसियाखौनो लायनो थांनि होननानै दा खुसिया लानो थांबाय दं जों राव खुसिया लायनो थांदों भिडिअखौ नायलांदो मोजां मोनोबा लाइक हरदो शेयार खालामनानै होदो नायलांदो भिडिअखौ माबायदि मोनो नायदो आयाव लामाफोरखौ नाय गाहाय गोजौसो एकदम बिराद गोजान केमेराफोरबो जाला मबाइलावसो भिडिअ बानायो नालाय साफाखौनो नुनो नागिरा भिउसफोर एसे सापर्ट होदो भिडिअफोरखौ एसे नायलांदो एसे भिडिअफोरखौ नायनानै होलाबायदो एसे शेयार खावलाबायनानै हो बेल आइकनफोरखौ एसे नायलांलाबाय भिडिअफोरखौ एसे सापर्ट होलाय बर'जों बर' होमबासो एसे सापर्ट होलायाबा गावजों गाव भिडिअफोर मारै चेनेलफोर बारायनांगौ जाखो एसे सापर्ट होलाबायदो नै मोजां नुथारदों आं बेयाव सिनारिखौ बिराद मोजां बिराद मोजां नुहुरदो आरो खिबनजोंनो दिनैसो सान्दुं दुंदों नालाय जा गरम दंफां सायख्लुमखायसो एसे फैनो हाबाय नङाब्लाथ' जा गरम डक्टर खनाया बियो मेडिकेलफोरबो बिराद मोजां बानायो जों एकदम थाबायसो सेन्देल गोजा जिफंलाबायनाय गाननानै फैलाबायदों जा एक्टराथ' हाफ पेन्टसो गाननानै फैबावदों देन्जार जायगाफोरानो बिराद गोथौलै बिराद गोथौआव ओंखारलांगासिनो दं दा गाखोबोलायदो बै दं सिनेमा न'फोरखौ नाय न'फोर ओमफ्राय बै जाबाय दुगैग्रा साफा हाजोआवनो दै बोहैबोनाय गोजा होनायखौनो दुगैयो नै बेबायदि दुगैग्रा बियो बाब बिलाय मानि स्टाइलनि गाखोलांग्रालै बेखौ गाखोनांगौबा आथिं आखाइ बायजोबगोनलै सयथि बैनो सेलार बाजारखौ मोनसिगोन सेलार टाउनखौ मोनबायानो आरो सेलारनि टाउननि बाजारखौ मोनबायानो आरो माने सेलार टाउन मोनबाय बेयाव नुदोंमोन जानो बै सिङावसो नुदोंमोन गोलोमफुलाबायबायसो खुसियाखौनोथ' नायलाबायनांगोन दा सेलार टाउनलै बेयो
टाउनलै टाउनाव हाबबाय नै सिं सिङाव हाथायानो सिं सिङावसो ना दखान खुसियासो नागिरदों खुसिया हाथायानो खना खनासो खना खना हाथाय गोलैयो खुसियाया बिदिनो मोनो जानो खुसियाखौनो नागिरनानै मोनाखैलै खुसियाया बिदिनो मोनोखा खुसियाखौनो नागिरलाबायदोंमोन खुसियाखौनो मोनाखै माथो खुसिया हा बेबायदि माइखौ लांनो नागिरदों जोंनि मानसिबाथ' बिदि बायदि रुजुमनानै लांनांगौबा थैखागोन जों हिन्जावफोरसो साफा दखान फानजोबोलै हाथाय बारा मैयानो थांबाय दिनै हाथायानो गैया नाखौनो लायनोसै फांकास ना लानो ना मा लानो खुसिया मोनैनि माबा फांकास नाखौनो हा लाया नाया अबाव मोनलाय फांकास नाया बैयावनो फै खुसिया मोनैनि फांकास नाखौनो लानो नागिरबाय खुसिया गैया मैया हाथाय बारमोन नालाय मैया हाथाय बाराव फैनांगौमोन नाखौनो लानोसै फांकास ना Didi itu pangkas mas gimana? Didi? 280. Isi, ek kişi lansın. Ek kişi de. Kişi lansın 280 takan pangkas ne? Denjar gede kayaknya hinja manusia. Ini pada sukakan mati lah. Itu di mana? Sampai bala jatuh. Bisa gimana plastik? Jadi plastik. ना सालाखांबाय थांसै खुसिया नागिरबाबो मोनासैलै नासो लाबाय फांकास ना लाबाय थांसै दा रुमाव
दे बिदिबा भिडिअ'आ बिसिनोसै दोनलांदोनि